नायदो जोंना हुरुमाया दालि सादों नाय दे आमा दे आइ दे आंनि आमा सना दाउलेब दे आइ दे मोजां साथार दे आइ दै मोनबायना आइ दालिया ना मोनदोंना मोनाखै आमा ए खुनुखोबाय नामासै आयो माने दिउ खुनुखो दे आइ दे मोजां साथार दे आइ दै जाबाय आइ जायाखै दाबो एदा नायलाय खेमसे आयै दालि ओंख्रियाव खुदै रेजेरगोनहाय मोजाङै साखाहाय हाला उखुनि खुबायना आइना आयै नोङो आंनि फिसाना सोरनि फिसासै आंनि फिसासो आमानि नङा आयै मा जाखोसै हो आथिङाव नांदों आयै आदसा आबौनि नामा मामोनलाय थोद आबौनियासो आबौना नामा मामोनलाय ए ओमफ्राय आबैना बाबानालाय ए नोंनि आमानालाय ए दिदिनालाय दिदिना दिदिनखौ बावबाय आइ नोंनियालाय नोंनिया ए दादिनालाय मिथिला बावबाय सुरेसखौनो बावबाय ए दे जाबाय ना होमबा ना दोनसै दै जाबाय दे